जोंहा एक्टर गोदानजों हाबा जानो फैदों जों ज'। तो आं दायो खिथानोसै नोंथांमोननो बे आर्टआ सोरनि। पूरा फिटिंग कार का सीट कवर कैसे लगाया जा सकता है। गारिनि सीट कवरखौ बोरै लागायो फिटिंआवहाय खुलिजोबनानै। आंबो माने फार्स्टआवहाय आं ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय फिटिं जायैनि थाखाय आं बेखौ जास्ट सोग्रानानै दोनदों। मैं जस्ट इसको रखा हूँ, सब खोल दिया। इसका मेन सीट खोला, इधर का भी खोला। खोलने से अच्छे से लगा सकता है पूरा फिटिंग। उसको भी खोला और इसका तो कोई बात नहीं, इसको जस्ट ऐसा फोल्ड करके उठाना है जोर से। वो वाला फिक्स हो गया और अभी ये वाला बाकी है, पहले इसको बनाया। नीचे डायरेक्ट सुलांनानै डायरेक्ट फिक्स जाबाय। बे मोनसेबो अलरेडि फिक्स। सिङाव जेबो गैया बेना, नै बिदिल'। जास्ट बे स्पन्सानो खामानि होयो। जोंहा एक्टर गोदानजों हाबा जानो फैदों जों ज'नो। एक्टर जानो थांगासिनो दं। बिथाङा आदाया खारग्रोखाबाय। दा देखायगोन आं क'क्राझाराव आदा अलकनि गोथार जुलि दाख्लैनो इनभिटेसन हरदोंमोन, खिन्थु आं सफैगोना सफैलासो सानबायमोन। सामहाव खाफाल गोनां हाबा मोनजासिगोन फैबाय। थ' फाइनालि सफैबाय जोङो नै। हाबैनोसै माबायदि जादों मेन क'क्राझार एसे गोलैयो बेलाय। गिफा अबाव थाखो गिफा? Alokniसो दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मिस्थि पान जानोसो। फुसका दङ हाबायाव। फुसका जाथ'ला, बायदिसिना जाबायना। आजिखालि थेरापि सेन्टारनि बड'लेण्ड थेरापि सेन्टारनिया हेन्डसामल' जानानै दं नै सुटबो। मा बार नांदों आं बुजिनानै मोनाखै, खिन्थु आं चेन्जेस नुगासिनो बेखौ। सानफा एफा चेन्जेस जागासिनो दं मानसिया। गाननायफ्रा सुट बुट। मोजांनो ब्रादार अलकनि हाबायाव। एक्सुवेलि बाजैखौ लांगोनसो बिनिफ्राय दायो। अबाव लांगोन दायो? नाराबारि। नाराबारि। आदसा मा होनो बेखौ नाराबारिया मोननै दं नालाय, बबे मोनसेया आं मिथिला। हाबाखौ जाखांनानै फैबाय, ओमफ्राय मोनसे जायगायाव फैदोंबो आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगोन। माने हाबाखौ दाबो सासे आदानि खामानिनि थाखाय आदा अलकखौ नेनो नायासै, हिन्जाव गोदानखौ लांफैगौसोमोन आरो नेक्स्ट हौवानियावहाय हाबा दानहैनानै रिसेपसन बिदि आरोना। थ' नैबे पिक्चारफोराव नायनो हागोन नोंथांमोना। बे पिक्चारखौ टटेलि माबायदि आखिदों आरो दिनैसिम मोजां बे आखिग्रा आदाया जेबो क्रेडिट मोनाखै, बिथां सारा। थ' दुखु गोनां आरोना माबायदि आखिदों बेफोरखौ पेन खालामनाया। नोंथांमोना बिथांखौ खिथानो थांगासिनो दं सोर दायो बेफोर आखिनाया मामुलि टाइम नांगौ नामा बेफोरखौ, नंगौना नङा? दा बेफोरबायदि टेलेन्ट गोनां आर्ट खालामग्रा आर्टिस्टफोरा माबायदि जायगायाव थानांगौ देखायनो आं। नैबेफोरो मासि डेन्जार र' आं बेखौ सिनायो। आर्ट नाय बेखौ नै ब्लार खालामनांगोन आं दानस'नाय। सोर बेयो आर्टआ मिथिखायो दा? बेनो सोलिगासिनो दं जोंनाव। थ' आं दायो खिथानोसै नोंथांमोननो बे आर्टआ सोरनि। मानगोनां
किंसन स्वर्गयारि सारनि आर्ट बेफोरो माबायदि नुदों अन्नानै कमेन्ट खालामलाय। नैबे कन्टेन्टआ सेन्सिटिभ जानो हागौ, ब्लार खालामनांगौ। मानो होनबा बेयावहाय नेकेड आइजोनि दानस'नाय पिकचार दङ। खिन्थु बेफोरबायदि आर्टिस्टआ दा माबायदियाव थानांदों दायो दुखु मोनखादों आं नुनानै। थ' नैबेफोरो नाय थानाय मानाय बेफोरबायदियाव थाहैयोब्ला दुखु गोनां ना। संनाय जानाय बेफोरबायदियाव साननो गोनां बिदि थानाय। थ' नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ नुबाय, जायनाखि आर्टिस्टनि हाबा जाखांनानै फैनानै बेखौ लानो मोनगोन ना मोना। थ' सासे आदाया जेबो नङा हगारजायो होननायलाय होदो होननायखाय आं लाबोबाय भिडिअखौ। ओरैबायदि टेलेन्ट मोनसे, माने नोंनि महर मुस्रिखौ दसेनो बुखांनो हायो बेसेबांबा गेदेर गेदेराव। अब्ला बैफोर टेलेन्टआ जोंनाव थाखुमानानै दङ, लाङो बिथांखौ गोबां जायगायाव। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो, लाङोब्लाबो हाजिरा टाइप थोजासे जेबो माबा मोनसे खालामना होनो हायाखै बेबायदि आरोना। थ' अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय, जाहाथे जोंनि दानि प्रेजेन्टआबो सिगांनि दानि सरकारफोर जिखुनुआबो मोजां नायस'नो बेनो बिथांमोननि टेलेन्टखौ। आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि बर' लाइमोनफोराबो जाहाथे इन्सपिरेसन, थुलुंगानाय, मटिभेसन बैफोरखौहाय मोनफायो, माने गुबुनाबो आरो सोलोंनानै फैबावनो हायो। थ' बैफोरखौ जों साननाया गाहामसै। आजिखालि माबा फैसा फोरलाब फोथाबसो नुलायलांसै, गोबाङा मालाय फैसा फैसा। सोरबा बायदिया बेमार आजारनि थाखाय गाबबाबो आग्रो मोनाखै, थाइसेनि थाखाय डनेसन बिबायबाबो। नाथाय खायफा बायदिया फैसायाव उन्दुनानै फैसायानो फैसा। थ' बेबायदि जाथायफोरखौ जों नुनो मोनबाय थायो। थ' दुखु गोनां आरोना। कमेन्ट होनो हागोन भिडिअआ माबायदि जादों, गाज्रिबा गाज्रि। लाभ इउ। अ माय गड, एलियन्स फैगोन ना माखो? खाथियावनो इयारफर्स दंमोन नुवाखैलाय? एलियन फैबायसो सानदांलै नै। बिसोरो लेन्डिं खालामहैनायसो बियो। गिदिंबोफिनगोन। नाइट का भिउ आसमान। आयौ माबाफोरखौ माबायदि नुदोंलै, ओरैबायदि फुदला दिनै बोजोबनानै नायदों र'। दिनैनि खौरां फुदलासो। एयारफर्स दंना खाथियावनो।